बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिस आनजादाव सोफानांगौ। एडभार्टाइजनि जुडिशियेल सार्भिसनि 20 मार्कआ आयदार अर जानांगौ। आसामिसाबो थानांगौ आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो बेहाय लिरनायनि खाबुखौ मोननांगौ। जोंनि दाबिखौ मानियाब्ला अहिंसा खान्थिजों सोमावसारगोन। स्टेट एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बर' रावाबो हिसाबै आरो भारतनि संबिजिर नैबे पेपार 5आव बर' रावखौ थिसननांगौ। बेखौ जोङो आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टखौ जोङो गोख्रों रावजों जोङो खावलायदों। बेखौ मानियाब्ला जेब्लासिम मानिया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे मोन्थायखौ मोनहोनो थाखाय जोङो संग्रामखौ गणतान्त्रिक भाबै लागोन। बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारिलाइनि राव। बर' रावा भारतनि 8थि फारियाव सोसनजानाय मोनसे भारतनि संबिजिराव सोसनजानाय मोनसे राव। दा बे रावखौ दिनै आसामनि जुडिशियेल सार्भिसाव गनायथि होआखै। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिजों फोसावजानाय आसाम जुडिशियेल सार्भिसनि 3थि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ लानानै एबसुआ फोसावथाय बिलाइखौ सावनानै गोख्रों खुदिसारो। बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिसनि आनजादाव थिसननो थाखाय दिनै आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव खुदिसारनाय बायदिनो बाक्सा जिल्लायाव एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारिया बाहागो लानानै ओरैबायदि बुङो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा गोबांबार सावरायनायनि उनाव बाथ्रा होदों जुडिशियेल सार्भिसखौ हाइकर्टखौ लिरहरनानै बाथ्रा बुंबाय। नाथाय बे बुंसेयावबो दिनै आसाम जुडिशियेल सार्भिसा बे रोखोमनि जोंखौ नासयनाय दिन्थिदों। बे नासयनाय हाबाफारिजों खुद्रिसारनानै दिनै जोङो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखौ मानियाब्ला जेब्लासिम मानिया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बे मोन्थायखौ मोनहोनो थाखाय जोङो संग्रामखौ गणतान्त्रिक भाबै लागोन। उदालगुरि जिल्लायावबो बे एखे हाबाफारिखौ लानानै एबसुनि दख'रानि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों जथायै लोगो नांनानै जिल्ला एबसुनि मावखुलिनि लांगोनायावनो जुडिशियेल सार्भिसनि 3थि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ सावनानै एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरखौ नासयनाय बायदि बे जादों। बेहाय जे एडभार्टाइज जाबाय थादों, बे जाबाय थानाया जुडिशियेल सार्भिसाव जे एडभार्टाइज जाबाय थानाय बे थोंजोङै आसामिस लेंगुवेजखौनो मोनसे कम्पालसरि 3rd ग्रेडआव 50 मार्क आरो एसिस्टेन्टआव 20 मार्क बे मार्कखौ होनाया जोंखौ नासयनायखौ जोङो मोनदांदों, नासयनायखौ दिन्थिनाय जादों। दा बिनि थाखायनो आसाम सरकार लोगोसे जेरै गुवाहाटी हाइकर्टखौ जों बेजों मोनसे खुद्रिसारनायनि गेजेरजों खावलायहरदों। फैबाय थानाय जिखिनि बे जुडिशियेल सार्भिस आरो दा होनाय एडभार्टाइजनि जुडिशियेल सार्भिसनि 20 मार्कआ आयदार अर जानांगौ। आसामिसाबो थानांगौ आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो बेहाय लिरनायनि खाबुखौ मोननांगौ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारनानै बे दिनै जे एडभार्टाइज बिलाइ बे एडभार्टाइज बिलाइखौ सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे एखे हाबाफारिखौनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय मथंगा सकआव गोख्रों रावजों सोंखारिनानै आसाम जुडिशियेल सार्भिसनि 3थि थाखोनि साख्रिनि फोसावथायखौ सावो। तामुलपुर जिल्लानि आफादगिरि बासेराम रामचारिया सोरखारखौ थाबैनो बर' रावखौ सोसननांगौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव खावलायो। बर' रावाबो आसामनि स्टेट एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज आरो बर' रावा भारतनि संबिजिराव थिसनजानाय मोनसे राव हिसाबै जोङो नैबे जुडिशियेल सार्भिसनि जि मोनसे एग्जाम, बे एग्जामाव बर' रावाबो बे पेपार 5आव थिसनजानांगौ। लोगोसे बे प्रिलिमनि 10 मार्क्सनि थाखाय जि आसामिस लेंगुवेजाव जायो, स्टेट एसोसिएट लेंगुवेज बर' रावा गनायथि मोनदों हिसाबै जोङो बेयावबो 10 मार्क्सनि थाखाय बर'आबो बेवहाय बाहागो मोननांगौ। बेबायदियैनो आसाम नाङैनो एबसुनि बिबानगिरिफोरा फोसावथायखौ सावनायनि हाबाफारि लायो।